खुलुमबाय बयनिबोसिम दिपु बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायनाय थाबाय। फैदों बादिनि रादाबाव मोनथिना लानि। दुर्गा फुजानि दशमिक सानखालि बेंगल जलपाइगुरिनि मालदैमियाव हरखाब दैबाना सोमजिदोंमोन। बिगिख्रंथाव दैबाना सोमजिनायाव महाम्मद बालिया मोनसे सोमोनांथाव हाबा मावना दिन्थिदोंमोन। बेबायदि गिख्रंथाव जाथाय जानाय समावनो महाम्मद बालिया दैबानायाव बारसोमहरदोंमन। गावखौ जेबो सानालासेनो माखासे सुबुंनि जिउखौ रैखा खालामो। बे गिख्रंथाव जाथाय जानाय समावनो 7 सुबुङा दैबानाजों बुसोमजाना अबथिरायै जिउ गोमानो गोनां जादोंमोन। लोगोसे गोबाङाबो जोखोम जादोंमोन। बे महाम्मद बालिया दैबानायाव बारसोमना माखासे सुबुंनि जिउखौ रैखा मोनहोनो हादों। सा 10 सुबुंफोरनि जिउ खहा जायो गंसे बासआव अर खामनायाव आरो गोब्राब जोखोम जायो माखासे सुबुंफ्रा। खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस आरो फायार ब्रिगेडनि टीमआ सौहैनानै बिसोरो अर खामनायखौनो खुनुरुखुम सामलायनो हायो। हरखाब फुंनि 5:30 जादों बासआव अर खामनाय जाथाया, जायनि जाहोनाव खहा जादों दावबायारिफोरजों लोगोसे धोन सम्पति। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला महाराष्ट्र न सिबाव जादों बे जाथाया आरो गोब्राब जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथिनि देहा फाहामसालियाव थिसनथाय होगासिनो दं होनना मोनथिनाय जायो। आसामाव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिनि थिसनथायनि आनजादनि फिथायखौ बे सप्तानि गेजेरावनो होनो हागौ। भारतारि बोथोर बिफाना हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरावनो 11 अक्ट'बरसिम गोबां अखा हानायनि सांग्रांथि होदों। दिनैनि माखासे मोजां गाज्रि रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना दाबो आंनि दिपु बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो।